थाइगा बीज बिराव फायो गेटाफोरा खुजिराव फायो चिनरि फिरका चिन दग दगाराव लाथिरे सगाक बायखाया गेदक सगाक बायखाया गमनो जनो नष्ट खायगासिन मुरै बोसाराव गमारि फिरका बराव ओंके नक बिसिङाव दंनाय साक रक फुले माखा जों चिन सागनो जों बासिना फै जों हाय खारबाय खाता Salah ayo toko bayo jaga. Beri dona, je mama ni tok di hisap bro. Beri barang tiok ya kena. Dia sungguh sih kan, kita sungguh makan apa dan sama apa sih dan bagus.